बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा बावैसो सिगां खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदोंमोन दि गंफ्रोमबो बियाबनि एमएलएफोरा सानसेयाव गंथाम एबा गंब्रै बियाबनि सिङाव थानाय गोरिबसिन नखरनाव बेरायना बिथांमोननि थासारिखौ सुलाद लानो थिननाय लेखा दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दाबाइसा बर' बिथाङा 32 नं फेरगाव बियाबनि दुबुराहाबि पिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिबसिन नखरफोरखौ नायगिदिंहैदों। बे नायगिदिंहैनाय समाव जायफोर न' गैजाथारै दं बिथांमोननो थाबैनो बिटिआर सरकारनिफ्राय न'खौ लुनानै होगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आंनि 32 नं फेरगाव समस्तिनि सिङाव बुद्रा पिसिडिसि बेनि जि मावखुलि लाथ'दो जोङो बे मावखुलिखौ आं बेखेवबाय। बिनि उनाव जोंनि आबादारिफोरनो स्प्रे मेचिन बेखौ रानना होनाय जाबाय। बेखौ जोङो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय मोनदोंमोन। बिनि उनाव जि सलार बनजों अर सोंनाय सलार माने अरदाब बे अरदाबखौबो रानना होबाय। बेखौ पानेरि समस्तिनि एमएलए एबा आसामनि बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङा राननानै होदों। बेखौ आं रानबाय। बेनि उनाव जिहेथु जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे थांखि दोङो जे साफ्रोमबो एमसिएलए एबा इएमआ गावबा गावनि सिङाव थानाय समस्तियाव सानफ्रोमबो खमैबो गंबा गोरिबसिन नखर बे गोरिबसिन नखराव थांनानै बिथांमोना मा जेंना दङ बे जेंना जेंसिखौ सावरायहैनाय आरो बे हिसाबैनो आङो दिनै फेरगाव समस्तियाव आंनिफ्राय गिबि खालामनाय। खिन्थु जोंनि फेरगाव समस्तियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खालामग्रोजेनदों। बिनि उनाव आं दिनै खालामबाय आरो बेवहाय जि गंबा नखर आं बे नखराव हाबनानै नुबाय बिथांमोना गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। बांसिनानो न' गैया, सोरहाबा लोंग्रा दैनि बेबस्थाया मोजां नङा, सोरनियाबा आयुष्मान बेरामनि कार्ड गैया। बिदिनो गोबां जेंनाजों बा सोरहाबा बैसो जादोंब्लाबो बोराय बुरैनि पेन्सनखौ मोनाखै। बेबायदिनो गोबां जेंना जेंसि आं नुनो मोनदों आरो बे जेंना जेंसिखौ जोङो भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि जेंना जेंसिखौ जों समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों नाजागोन। कनजुलता बर'आ जे गल्ड मेडेल मोननो हाबाय, नोंथाङा बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गिबियावनो आं बिथांखौ साबायखर जासिदों आरो जोंनि बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननिफ्राय बिथांनो 2 लाख रांनि अनसुंथाइ आङो दाख्लैनो फोसावदों आरो दायो दान्दासे उनाव आं बिथांखौ मिट खालामनो थांगासिनो दङ आरो बियो जोंनि बर'ल' नङा बा जोंनि बिटिआरनिल' नङा, जोंनि सारा आसामनि जोंनि सारा भारतनि मोनसे देरगाथाव। खारन बिथाङा जि इभेन्टआव गेलेदों बियो इन्टारनेसनेल इभेन्ट, बियो आइजोनि माने खारनाय। दा बेबो मोनसे खोब माने बाख्नायथाव। जि समाव लाभलिना बरग'हाइखौ जोंनि सारा आसामा सारा भारतआ बाख्नायदों, दा जोंबो कनजुलता बिथांखौ जोंबो बाख्नायनांगोन। आं बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांखौ साबायखर जासिदों आरो जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला गेलेगिरि दङ बिथांमोना जाहाथे बिथांनि जि नाजानाय बिथांनि जि देरहानाय बेखौ उनसंनानै जाहाथे गाव गावनि गेलेनायखौ लांबाय थायो, आं बेखौनो खावलायो।